खुलुमबाय लोगोफोर वेलकाम बेक सोमखोर बसुमतारी यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलावहाय बरायहरनाय थाबाय लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेलखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ भिडिअखौ मानि थाखाय खालामदों लोगोफोर बेनो आं थानायनि रूम गुवाहाटी लालुंगाव लख्रायावहाय लोगोफोर नोंथांमोननो आंनि बाउन्डारिखौबो एसे देखायबाय लोगोसे आंनि आइमोनखौबो नोंथांमोननि गेजेरावहाय देखायबाय बेनो आरोना आंनि थानाय रूम बाउन्डारिनि बेनो जाबाय आंनि मेन गेट ओमफ्राय नै दा जों लोगोफोर माबा गरसुक माने माबायावहाय हाजोआवहाय बेरायहैनो थांनो नागिरदों जि जायगायावहाय बर'फोर थायो लोगोसेनो एसे जोंहा भागिनखौ दोनलांनो थाखाय आलासि जानो मानोना जोंहा भागिनि बिबै बिबौमोन थायो बेवहाय अरिजिनेल बिबै बिबौआ बेनो जाबाय जोंनि लालुंगाव मास बाजारनि जायगा सानसुफु जाबायमोन लोगोफोर एसे टाइमा ओमफ्राय नै बेवहाय सासे मादै दखान होयो जों बेवहाय फैदोंमोन आरोना साहा मोनलोंगोन खोमा होननानै बेनिफ्राय हनै जिरायनानै माबा गावसिनि दख'नानि आगर बायदिसिनाफोरसो रायलायलायबाय थाबाय ओमफ्राय जोङो दसे जिरायनानै थांबाय थाबाय आरोना लोगोफोर टमटमाव गाखोबाय बेनिफ्राय दिनै माने साखा बन मोनबो ओमफ्राय प्राइभेट गारिया सोलिदोंमोन आरोना बेनो जाहैबाय मनिराम देवाननि गेट लोगोफोर नै दा ओमफ्राय लोगोसे मनिराम देवानजों लोगोसे नांजाबनानै दङ बालाजी ओमफ्राय बालाजीजों लोगोसे नांजाबनानै दङ आइएसबिटि नैबे जाबाय आइएसबिटिनि माने बास स्टेन्ड आरोना लोगोफोर बेनिफ्राय फैनानै मोनफैनानै नैबे टिभि सेन्टार मोनसे दङ गरसुक खाथियाव आरोना लोगोफोर बेखौबो नोंथांमोननि गेजेराव देखायबाय बेनिफ्राय नै दा हाजोआव गाखोनायनि स्टार्ट जाबाय मादै बेनिफ्राय भागिन बेनिफ्राय आइ बिसोर साथामा सिगां बेनिफ्राय आं उन ओमफ्राय आङो बिसोरखौ गारबोनानै आङो सिगां जानानै ओमफ्राय नै बे जायगाखौ देखायबाय फैबाय थानायावनो नैबे हाजोआवहाय माने एसे फिसा फिल्ड मोनसे दङ ओमफ्राय गथ'फोरनि क्रिकेट गेलेनायखौबो आं एसे लाबाय आरोना बिथांमोना गथ'फ्रा गेलेबाय दंमोन बिराद इन्टारेस्टिंनो ओमफ्राय बेखौबो एसे नोंथांमोननि गेजेराव देखायनो होननानै लाबाय ओमफ्राय नै दा बेसेबांबा माबा सोमखोर समायना आरोना बे हाजो लारि लारि बेखौबो नोंथांमोननि गेजेराव देखायनो होननानै एसे लाबाय आङो अन्थाइ माबाथिंजाय गाखोनानै ओमफ्राय नोंथांमोना माबायदि नुदों कमेन्टआव खोन्थादो सोमखोर मिथिंगायारि हाजो जायगाखौ आरोना लोगोफोर माबायदि माबा मोनो नोंथांमोना ओमफ्राय गाखोबोबाय थाबाय ओमफ्राय आङो जि मेंलायलायबाय भागिना आरो आंनिसाय सिगांसिन जानानै माबा खालामबाय आरो ओमफ्राय सैमा मासे दंमोन लामायाव उन्दुनानै बेखौबो जि एदावबोबाय थाबाय आङो जा जकिंसो लोगोफोर मा होनो आरो ओमफ्राय मेंनानै जालामोन आंहा ओमफ्राय बिसोर दाबो मोनफैया नै आरोबाव लोगोसे आइमोन ओमफ्राय भागिन मादैमोना माने थाबायख'नो हायाखै आरो ओमफ्राय लोगोफोर बैनो जायगायानो जाहैबाय माबा दिपर बिल हाजोनिफ्राय दिपर बिलखौबो नुहुरो माने ओरै माने रोमै नुहुरो आरोना ओमफ्राय दिपर बिलजों लोगोसे ओमफ्राय नै गथ'फोरा गावसोर बर'फोर गोजासोना बियो रावबो माने हारसा गैया ओमफ्राय बिसोरो लामा बानायबाय थादोंमोन ओमफ्राय आं गाखोनो हायैनि ओमफ्राय गाहायजों लोगोसे नैबे लामाखौ नोंथांमोननो थाखाय देखायदों हाजो जायगायाव माबायदि बर' मानसिफोरा रायजो जानानै दङ नैबेहाय माने थांलाय फैलाय गाखोख्लाय हाखर हाला माने अखा हायोब्लाथाय रायजोफोर बिराद माने प्रब्लेम जायो आरोना नैबे लामाया लोगोफोर नोंथांमोना नायनो हागोन नै बे जायगायावब्लाबो माने बर'फोरा रायजो जानानै दङ हाखर हालाब्लाबो आरोना लोगोफोर ओमफ्राय फैयै जेने थैनै नैबे प्लेन जायगाखौ मोनफैबाय जि जायगायावहाय आयंमोन थायो आदामोन थायो बे जायगाखौ नोंथांमोननि थाखाय देखायबाय बेनो आरोना ओमफ्राय ओरैजाय फारसेथिंजाय माने मुस्लिमफोर थायो नैबे फारसेथिं मुस्लिमफोर थायो ओमफ्राय नैबे फारसेथिं बर'फोर थायो आरोना लोगोफोर बेखौ नोंथांमोननि गेजेराव देखायबाय बेजों थांबाय थाबानो आदामनि न'खौ मोनबाय नै बेनो जोंहा आयं बुरिया बियो माने गोजांनानै सान्दुं सायनानै दंमोन ओमफ्राय मादैया सिगांसिन गाखैग्रोबाय आं भिडिअ लानो गोनां नालाय ओमफ्राय नै बेनो आयंमोननि न'आ गोबाय गिजि देरा मा खालामनो उफाय गैया दुखिया अबस्था बेफोरबायदिनो लुनानै थानांगोन ओमफ्राय गाहायनिफ्राय साफाय हरदोंमोन आङो बै गाहायावनो थांनानै रिं फिसा होहरदों बैजोंनो बेयावहायनो बिसोरो लोंनाय दैखौ जायो आरोना लोगोफोर ओमफ्राय नैबे नालेंखरा नै दासो फिथाइ थाइजेनदों ओमफ्राय न'फोरखौबो बेफोरबायदि फाखानि रावबो बारा लुनानै लानो हायाखै जायगा नाङा लुदों जायगा नाङा माने गैया बिथांमोना लुनो हायाखै ओमफ्राय आंबो एसे माने आङो माने बे केमेराजों माबाजों लानानै फ्रन्ट केमेराजों लानानै आंबो एसे माबा खालामबाय आरोना आंखौ देखायबाय आरो माने भिडिअ लानो होननानै आं एसे मेकआप लाबाय ओमफ्राय बारा ओंखाम उखैनानै थानो हाथारैनि ओमफ्राय पप लाना फैबाय आं जानो थाखाय नायदो लोगोफोर आं माबायदि जायो पपखौ ओरैबायदि माने मोनजाफेरि बायदि जादों आरोना आङो ओंखामखौबो आं बारा बुरजा मोनजायाखैमोन लोगोफोर आङो लुगै खालामबावलायदों आरोना नोंथांमोना माबायदि नुदों आंनि जानायखौ नायनानै जा गाज्रि नुखादों जाखावग्रा बायदि जेन माने सप्तानैसो ओंखामखौनो मोनजाखायाखै आरो आं लोगोफोर माने बेबायदि सिस्टेम आं जादों आरोना रावबो बेबायदि मेथाइखौ फाग्लायाबो जाया बे गोदाव सोरावनो बिदिखि जायो होमबा माने जास्ट मोनसे इन्टारटेनमेन्टनि थाखाय लोगोफोर आङो माने नोंथांमोननो जानानै देखायदों आरोना बाट आं बेफोरबायदि जाथारो बिदि नङा बेनिफ्राय लोगोफोर माने फैनानै भिडिअखौ आं बारा गोलाव खालामनो सानासै आं बेखिनियावनो फोजोबनो सानबाय नोंथांमोना नेक्स्ट भिडिअआवहाय थाबैनो लोगो मोनगोन ना मा बुङो